আমরা কথাইকে जुबिन दा बहुत बहुत धन्यवाद जुबिन दानि मान बावनो थाखाय दिनै सालबारि बाक्सायाव लाहार फाहार खालामनाय जादों। आलारि बाथि सावदों। बेहाय नाम लिरग्रोनानै आलारि बाथिखौ बिदि लारि लारि दोननाय जादों नामाव। बेनि उनाव बेखौ साथि सावगोन। बेयाव जोंहा जुबिन दानि फट' लगायदों। ग्लासाव फरायनायफोरखौ बेरामारा गानहोदों। एसे गोबां मानसि नायनो फैदों। गासैबो जुबिन दानि गोबां फ्रेन्डमोन। बेनि थाखायनो जों बयबो जाहाथे जुबिननि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैयो बेखौ हास्थायनानै जोंनि गासै रायजो राजाफोरा बिथांखौ मोजां मोननानै दिनै बेबायदि हाबाफारिखौ लानाय जादों। जाहाथे बिथांनि सोरगोआरि जिउमाया अरायबो गोजोनै थांनानै थानो हायो। दानिया फै आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनि जुबिन गार्डआ सोर आरो बियो बबेनिमोन बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायदोंनि। जुबिन गार्डआ सासे एसामिस सिंगार, बलिउड सिंगार, बर' सिंगार, एसामिस। बियो गासै 40 लेंगुवेजआव मेथाइफोर रोजाबदोंमोन। जुबिन गार्डनि रियेल नेमानो जाबाय जिबन बरठाकुर। बिथां गेदेमा सिंगारा 1972 मायथाइनि 10 नभेम्बराव जोनोम जादोंमोन। बिथांनि जोनोम जायगाया जाबाय जरहाट, आसाम, इन्डिया। जुबिन गार्डआ जाबाय इन्डियान सिंगार, मिउजिक डाइरेक्टर, कम्प'जार, लिरिक्स, मिउजिक प्रडिउसार, एक्टर, फिल्म डिरेक्टर, फिल्म प्रडिउसार, स्क्रिप्ट राइटार। जुबिन दाया गासै मोन 12 दामग्रा आगजुफोरखौ गाव दामनो रोंगौमोन। जुबिन दानि सोरगोआरि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनथों बेखौ हास्थायनानै सालबारि हायार सेकेन्डारिनि गोरों सार कृष्णन सार बिथाङा दिनै बिथांनि मुङै धुप सावनानै आलारि बाथि सावनानै गोसो गोथारै बिनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनखौ हास्थायनानै बिथाङा दिनै आर'ज गाबो। लोगोसे जुबिन बायदि आरोबाव फिन खनसेबाव उजिबाथों बेखौ हास्थायनानै दिनै सारा खर' गंग्लाय आर'ज गाबो। जुबिन दाखौ जोंनि बुहुमावनो सारा वर्ल्डआवनो गासैबो सुबुङानो मोजां मोनो। बिनि मिलौदो गारां, बिनि मेथाइ रोजाबनाय, बिनि कालचार, बिनि आसार आखु बेखौ जों बयबो गथ' गेदेर बोराइ बेन्थ' गासैबो जों मोजां मोनो, सिबियो। बेनि थाखायनो जुबिन गार्डखौ मोजां मोननानै दिनै दाब दाब जायगायाव बिथांनि सोरगोआरि जिउमाया जाहाथे सोरगोआव थांनानै आलो गोजोनै जायगा मोनहैयो बेनि थाखाय गासैबो सुबुङानो बेनि थाखाय आर'ज गाबदों, आलारि बाथि फोजोंदों, प्रे खालामदों। आरो जुबिन गार्डआ थैनायनि सिगां जे बुंदोंमोन आं थैबाथाय बे मेथाइखौ नोंसोर दाम होनानै। दा बे मेथाइनि लेखायैनो जोङो बयबो जुबिन दानि मेथाइखौ दामनानै जों गासैबो आर'ज खालामदों। बे मेथाइया मायाबिनी रातिर बुकुत देखा पालु तुमार छबि। दा बे मेथाइखौ लानानै जोंनि गासैबो रायजो राजा सुबुंफोरा बे मेथाइखौ लानानै जुबिन दाखौ गोसोखांनानै गासैबो मेथाइ खनदों। बयनिबो मेगनाव मोदै, गासिबो अन्तरजों गाबदों। आं ओरैबायदि दुखु मोनदों, ओरैबायदि मोजां मोनोमोन आं जुबिनखौ, माने आं निजेनो बुंस' हाया। बेहाय माने हारिनि खोथा फैया, जातिनि खोथा फैया। बिदि सासे सिंगार, सासे मा बुंनो आरो आं बुंनो थाखाय बिनि सायाव बुंनो थाखाय आंहा जेबो खुगायाव राव गैया। ओरैबायदि दुखु मोनदों माने जेब्ला आं जुबिन दानि थैनाय स्टेटास नुग्रोयो अब्ला आंनि गोसोआव बागदावखांदोंमोन जुबिन गार्ड थैबाय होननानै। अब्ला आङो बेखौ लोगोनाव सोंहरबाय नंमारगौना नंमारा होननानै। लोगोआ आंखौ बुंहरो येस। अब्ला आङो लोगोआ थांनानै आङो फेसबुकआवथ' आपडेट आजिखालि ससियेल मिडियाआव फैखायो नालाय आं थांनानै नायहैबाय। अब्ला आंनि गोसोआ गाबखांदों, माने ओरैबायदि थानो हायै आंनि गोसोआव दुखु मोनदों, मेगनाव मोदै बोहैदों। जिहेथु आंबो कालचारजों सासे सोमोन्दो गोनांलाय आं कालचारखौ ओरैबायदि मोजां मोनो। जुबिन दानि थाखाय आंल' नङा, जों सारा बुहुमावनो सारा प्रिथिबियावनो जुबिन दानि थाखाय गाबदों। ओरैबायदि मोजां मोनो, हाजार हाजार लाख लाख मानसि दिनै जुबिन दानि थाखाय गासिबो बुङो जुबिन दा जुबिन दा। जै जुबिन दानि मा नायनो, नोंथाङाथ' आजिखालि ससियेल मिडियानि जुग नोंथांमोना नुगासिनो। स' जुबिन दानि थाखाय ओरैबायदि पागल जोंनि हारिनि मानसिफोरा।
খবৰটো পোৱাৰ পিছৰ পৰা মই নিজেও অস্থিৰহীন হৈ আছোঁ মই তেওঁক ব্যক্তিগতভাৱেও পাইছিলোঁ আৰু বিভিন্ন অনুষ্ঠান ইত্যাদিতো মই দেখিছিলোঁ যি কি নহওক আজিৰ এই হালবাৰী কেন্দ্ৰীয় শাখা ছাত্ৰ সন্থাৰ উদ্যোগত এই শ্ৰদ্ধাঞ্জলি অনুষ্ঠানটো আয়োজন কৰিলে তাৰ বাবে তেওঁলোকলৈ ধন্যবাদ জনালোঁ আৰু আমাৰ যিসকল জুবিন প্ৰেমী আছে এওঁলোকক কিছু শ্ৰদ্ধাঞ্জলি দিবলৈ সুবিধা দিয়াৰ কাৰণে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ ধন্যবাদ যেন এক জুবিন যুগৰ অৱসান ঘটিল ধন্যবাদ অসমে আজি কান্দিছে শোকাকুল এক পৰিৱেশ আজি আমাৰ বৃহত্তৰ হালবাৰী অঞ্চলতো প্ৰদৰ্শন ছাত্ৰ সন্থাৰ উদ্যোগত আমাৰ মৰমৰ হিয়াৰ আমঠু জুবিন দালৈ যি শ্ৰদ্ধাঞ্জলি জ্ঞাপন কৰিছে তাতে দেখা পাইছোঁ ছাত্ৰ সন্থা বিষয়ববীয়াসকলৰ উপৰিও স্থানীয় ৰাইজ বিভিন্ন শুভাকাংক্ষী আহি ইয়াত উপস্থিত হৈ মৰমৰ শিল্পীগৰাকীক একাজলি শ্ৰদ্ধা ইয়াত জ্ঞাপন কৰিছে জুবিন দা এনেকুৱা এজন ব্যক্তি আছিলে যিজনে প্ৰতিটো ভাষা প্ৰতিটো জাতি প্ৰতিটো ধৰ্মক লৈ গান ৰচনা কৰিছিলে অসমীয়া বাংলা বড়ো হিন্দী ইংলিছ কোনো এটা ভাষা তেওঁৰ পৰা বাদ পৰা নাছিলে গতিকে অসমৰ ইমূৰৰ পৰা সিমূৰলৈকে তেওঁ আজি মৰম লাভ কৰিছে তেওঁ আমাৰ মাজত সদায় অমৰ হৈ থাকক আজি ইয়াতকৈ বেছি কি ক'ম মই নিজেই যথেষ্ট আৱেগিক হৈ আছোঁ কালি বাতৰিটো পোৱাৰ পিছৰে পৰা আমি যিহেতু আৰক্ষী বিভাগত আছোঁ গতিকে দায়িত্ব আমি পালন কৰিবই লাগিব তথাপিতো পোচাকযোৰ পিন্ধি ওলাই আহিবলৈকে আমাৰ কষ্ট হৈছে আমাৰ প্ৰতিজন আৰক্ষী বিভাগত কৰ্মৰত লোক দুখত আছে তথাপিতো আমি ডিউটি কৰি আছোঁ ৰাইজ
সকলোক তথা জুবিনৰ ফেন অনুৰাগী সকলোকে আমি অনুৰোধ জনাইছোঁ আপোনালোকে মৰমৰ শিল্পীজনৰ প্ৰতি শ্ৰদ্ধা জনাওক আমি প্ৰশাসনৰ প্ৰতিটো পলত আপোনালোকক সহযোগিতা আগবঢ়াই যাম শান্তিপূৰ্ণভাৱে আমি আমাৰ মৰমৰ শিল্পীজনক আমি মনত ৰাখি আমি শ্ৰদ্ধাঞ্জলি অনুষ্ঠান আমি আয়োজন কৰি মৰমৰ শিল্পীজনক আমি জীয়াই ৰাখিব লাগিব তেওঁৰ আদৰ্শৰে আমি সদায় যাতে অসমীয়া জাতিটো এক হৈ অসমখন এক হৈ জীয়াই থাকে তাৰে কামনা কৰিলোঁ ইয়াতকৈ বেছি মই কোৱাৰ এইটো পৰিৱেশ বুলিও মই নাভাবোঁ সকলোৱে নিজৰ সামৰ্থ্য অনুযায়ী আমাৰ মৰমৰ শিল্পীজনক শ্ৰদ্ধা নিবেদন কৰক ধন্যবাদ बेजों लोगोसेनो आंबो गेदेमा जुबिन गार्गनि जिउमाया जाहाथे सोरगोआव थांदोंब्लाबो आलो गोजोनै जायगा मोनगोनखौ हास्थायनानै आंबो बिथांनि मुङाव धुप सावनानै गोसो गोथारै आरज गाबो जाहाथे बिथां गेदेमाया जोंनि गेजेरनिफ्राय आनज्रायलांबाबो जोंनि गोरबोनिफ्राय माब्लाबाबो अमर जानानै थागोन बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय जोंनि बुहुमनिफ्राय आनज्रायलांगोन थेवबो जों नों आं बयनिबो गोरबो बिखायाव अरायबो थांनानै थागोन बिनि मिलौदो गारां मिलौदो रैसुमै देंखोखौ जों अरायबो खोनासंबाय थागोन जोंनि गोरबोआव जों अरायबो गसंना लागोन बिथांनि बेखौ हास्थायनानै आं बिथांनि मुङाव धुप सावबाय केन्डेल सावनानै बिथांखौ आं गोसो गोथारै आरज गाबो जाहाथे जेराव दं बेयावनो आलो गोजोनै जायगा मोनथों आरो इयुनाव बेबायदिनो जोंनि गेजेराव आरो फिन गोदानै जुबिन गार्ग उजिबावनो हाथों बेनो आंनि गोसो बुंनो आरो मा दंबावो ओरैबायदि गोसोआव दुखु मोनदों माने जुबिन थैनायखौ लानानै ओरैबायदि दुखु सहाया माने